खुलुमबाय गिबियावनो नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों BTCनि साख्रिफोरनि बागै माखासे बाथ्रा बुंहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना आंनिसिम गोबाङानो दायो सोंहरगासिनो दं आरो BTCनि साख्रिफोरनि जेबो आपडेट गैया नामा होननानै आरो बिनिफ्राय नोंथांमोना बांसिन नैबे BTCनि थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिनि रिक्रुटमेन्ट प्रसेसा माब्लानिफ्राय रिस्टार्ट जाफिनगोन बेखौनो नोंथांमोना बांसिनानो मिथिनानै मोननो लुबैदों आरो दा बेफोरनि बागैनो आं नोंथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ बुंहरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे LP UP टेट टिचारफोरनि एपइन्टमेन्ट होनायनि बाथ्राखौनो बुंहरग्रोनोसै जोंहा BTC सरकारा नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन जानुवारिनि 22 तारिखहालागै नोंथांमोननिसिम फाइनाल मेरिट लिस्टखौ होनानै एपइन्टमेन्ट होनायनि बाथ्राखौ बिथांमोना बुंदोंमोन दा बेनिखायनो नोंथांमोना आसाखौथ' लानो हागोन नैबे जानुवारि मासावनो LP UP टेट टिचारनि एपइन्टमेन्ट नङाबाबो नोंथांमोना फाइनाल मेरिट लिस्टखौ मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन दा बिनिफ्राय एपइन्टमेन्टखौ नोंथांमोना नैबे MLA इलेक्सननि MCC नांनायनि सिगां नोंथांमोना मोननायनि गोबां आसा दं आरो दा बे जाहैबाय जोंहा LP UP टेट टिचारफोरनि माखासे आपडेटआ दा बिनिफ्राय फैदो नैबे BTCनि थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिनि माबाफोर आपडेट दं नामा जेबो आपडेट गैया नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरखायो दाख्लै आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोदोंमोन जाय भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बुंहरनाय जादोंमोन हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकाराव फैनायनि उनावनो मा खालामदोंमोन नैबे CSB खौ बिथांमोना डिजल्भ खालामदोंमन जायनि जाउनाव CSB खौ डिजल्भ खालामनाय लोगो लोगो बेहाय चेयारमेन गैला मेम्बारफोर गैला CSB आव दा बिनिखायनो रिक्रुटमेन्ट प्रसेसा जोंहा बेयो आद्रा जानानै दंजोबो जाय CSB नि जाय जोंहा रिक्रुटमेन्टआ जादोंमोन जेरै थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड दा बिनिखायनो नैबे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि रिक्रुटमेन्ट प्रसेसा जेब्लाबो रिस्टार्ट जाफिननाय नङा जेब्लासिम नैबे CSB नि चेयारमेन आरो मेम्बारफोरनि सायख'नायनि हाबाफारिया जायागौमानि आरो दिनैसिमाव बेखौनो आं नोंथांमोननिसिम बुंहरनो सानो हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारा गोदान चेयारमेन आरो मेम्बारफोरखौ बिथांमोना दिनैसिमबो एपइन्टमेन्टखौ खालामाखै बिथांमोना निसय सिङाव सोरखौ चेयारमेन खालामनांगौ सोरखौ मेम्बारफोर खालामनांगौ बिथांमोना निसय सिङाव दायो खामानिखौ मावबाय जानांगौ सेलेक्सननि खामानिखौ बिथांमोना मावबाय जानांगौ नाथायबा दिनैसिमबो बिथांमोना गोदान मेम्बारफोरखौ बिथांमोना एपइन्टमेन्टखौ खालामाखै जुदि खालामबायमोनबाथ' जोङो खौरां बिजोंनि जोहैनो बेखौ मिथिखागौमोन दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जाबाय गोदानै CSB नि चेयारमेन आरो मेम्बारफोर फैयागौमानि नैबे BTCनि CSB निफ्राय गोदान रिक्रुटमेन्ट प्रसेस माब्लाबाबो जाया आरो जेराव चेयारमेन मेम्बार गैया बोरै रिक्रुटमेन्ट प्रसेस जानो बेखौबो नोंथांमोना सानना नायबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना बेखौथ' मिथिना मोनखादों BTC सरकारा केन्सेल खालामनायनि बाथ्रा बुंदों दा नोंथांमोना मा सानदों बे केन्सेल खालामनायनि बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगो दाख्लै बावैनो बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदोंमोन दा बे केन्सेल खालामनायनि बाथ्राया फैनांगौ गोनांथि गैया बेहाय जाय साख्रिनि रिक्रुटमेन्ट प्रसेसा आद्रा जानानै दङ बेहाय जेबो एपइन्टमेन्ट होनायनि बाथ्रासिमानो सहैयाखै माथ्र ग्रेजुवेट लेभेलनि रिटेन एग्जामनि रिजाल्टखौ बिथांमोना होनानै गालांदों प्रमद बर' बिथांमोननि सरकारनि समाव दाजानाय CSB आ दा बिनिफ्राय बिथांमोना हायार सेकेन्डारि लेभेलनि बिथांमोना रिटेन एग्जामनि रिजाल्टखौ होआखै ग्रेड 4 नि बिथांमोना रिजाल्टखौ होनानै एपइन्टमेन्ट होआखै दा बेवहाय बबेनि गुलाय गुजाय बबेनि कारापसननि बाथ्रा फैनो नोंथांमोनाबो बेखौ सानबानो जाबाय दा बेहाय जेबो एपइन्टमेन्टखौ होनायखौनो जायाखैबा एपइन्टमेन्ट होनायानो जायाखैबा दा बेहाय कारापसननि बाथ्रा फैया आरो जुदि कारापसन सिङाव जाथारदोंबाबो बिथांमोनाथ' एपइन्टमेन्ट होआखै नालाय दा बे गोदान सरकारा गासैखौबो नायबिजिरफिनजोबनो हायो जेनेबा रिजाल्टफोरखौ बिथांमोना गोदानै होफिनजोबनो हायो बेहाय जेबो प्रब्लेम गैया बेहाय केन्सेल खालामनायनि जेबो बाथ्रायानो फैया आरो बेनिफ्राय नोंथांमोना आंनिसिम गोबांनो बुंहरदों आरो जुदि हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारा नैबे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ केन्सेल खालामोबा जोङो दरना हैगोन होननानै नोंथांमोना बुंदों आरो CSB आव थांनानै सेक्रेटारियाव थांनानै नोंथांमोना दरना हैगोन होननानैबो सोरबा बुंदों आरो दा दरना हैनायाथ' जेब्ला जागोन जेब्ला नैबे गोदान CSB नि चेयारमेन मेम्बारफोर बिथांमोना जुदि CSB आ केन्सेल खालामारोबा आरो अब्लासो नोंथांमोना बेखौ दरना हरनायखौ लानाय लायै नोंथांमोननि बे सायाव बे सोनारगोन आरो दा जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम दिनै बेखौ बुंहरनाय जाबाय दायो गोबां सान्सआ खमसै आरो नैबे BTCनि थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिनि रिक्रुटमेन्ट प्रसेसा रिस्टार्ट जाफिनगोन आरो जुदि बिथांमोना जेरैबायदि खोथा बुंदों बेखौ साननानै नायोबाथ' जोबोद आसा खम नुहुरो आरो नैबे BTCनि थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि रिक्रुटमेन्ट प्रसेसा रिस्टार्ट जाफिनोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नाथाय जाफिनाबासो जों लाइमोनफोरनि जोबोद गिदिर खहा जागोन मानो होनोबा लाइमोनफ्रा गोबां खस्थ' खालामनानै एप्लाइ खालामनायनिफ्राय लानानै
हर सान फरायनानै खस्थ' खालामनानै रिटेन एग्जाम होनायफोरखौ नायोबाथ' जोबोद खहा जागोन आरो लाइमोनफोरनि नोंथांमोना मा सानो बिनि बागै नोंथांमोना भिडिअ कमेन्टआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरगायो नैबे बिटिसिआव जोंनि बिटिसिआव गोबां डिपार्टमेन्टआवनो थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि जोंहा गोबां माने हाजार भेकेन्सिया लांदां जानानै दं मोनसे नैबे एडुकेसन डिपार्टमेन्टआवनो जुदि 500 600 थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि जोंहा भेकेन्सिया लांदां जानानै दङबा गासै 39 था जोंनि नैबे बिटिसिआव दायो डिपार्टमेन्टआ दङ दा अब्ला नोंथांमोना साननानै नायबानो जाबाय बेसेबांसो हाजार थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि भेकेन्सिया जोंहा लांदां जानानै दंबादि दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम गोबां चान्सआथ' फैगोन जेब्ला नैबे सिएसबिनि चेयारमेन मेम्बारफोर बिथांमोना एपइन्टमेन्ट खालामो अब्लासो जोंहा मा फैयो मा गोदान भेकेन्सि फैयो बेखौ जोङो मोनबाय थानो हागोन नाथायबा बेनो आरो हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारा जुदि इलेक्सननि सिगांनो रिक्रुटमेन्ट प्रसेसफोरखौ थाबनो बिथांमोना रेजिस्टार खालामनानै इलेक्सननि सिगां रिजाल्ट होनानै एपइन्टमेन्टखौ बिथांमोना होलांनाय होनबा गावसिनि थाखायनो जोबोद मोजां जागौमोन इलेक्सननि समाव बिथांमोना भट बिनो थाखाय मोजां जागौमोन आरो दाथ' नै बिथांमोना खोथाथ' बुंदोंमोन खोथाथ' होदोंमोन जेनेबा इलेक्सननि समाव प्रमद बर' बिथांमोननि होलांनाय साख्रिया गासैबो इलिगेलबाबो बिथांमोना साख्रिखौ होलांदों जोङो सरकाराव फैनाय लोगो इलिगेलबाबो साख्रि होनायखौ साख्रि मोननायखौ जोङो केन्सेल खालामगोन होननानै बिथांमोना रादाय होदोंमोन आरो बिनिफ्राय बिथाङा बुंगासिनो दङ हाग्रामा महिलारि बिथाङा जों इनभेस्टिगेसन खालामगासिनो दं होननानै बिथाङा बुंगासिनो दङ नाथायबा दिनैसिमबो बिथांमोना जेबो एक्सन लानायखौ जोङो नुनो मोननाय जायाखै जेनेबा मासिम मोनहैगोन इनभेस्टिगेसन खालामनाया जेबो आपडेट गैया खैजोन सुवा इलिगेल बाबै साख्रिखौ लाखो जेबो खौरां गैया ओरैनो बाथ्राखौथ' बुंबा जे एक्सनखौबो लानानै देखायनांगोन अब्लासो लाइमोनफ्रा फोथायगोन नोंथांमोना बेफोर आसाखौ होननानै लाइमोनफोरनिसिम नोंथांमोना भटखौ बिदोंमोन दा बेफोर खामानिखौ नोंथांमोना मावनानै देखायनांगोन आरो आं नोंथांमोननिसिम बुंहरखायो जायफोर नोंथांमोना हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकाराव दङबा नोंथांमोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय लाइमोनफ्रा नोंथांमोननिसिम गोबां आसा लादोंमोन नोंथांमोना मायाबा मोनसे नङा मोनसे मोजां खामानिखौ लाइमोनफोरनो मावनो हागोन होननानै साख्रि बाख्रिनि बेलायाव इनभेस्टिगेसनानो जा केन्सेल खालामनायानो जा बायदि लाइमोनफ्रा आसा खालामदोंमोन दा बेफोर आसाखौ लानो नोंथांमोननो लाइमोनफ्राबो गोबां भट होदोंमोन दा बेफोरखौ नोंथांमोना जुदि मावनानै देखायनो हायाबा नोंथांमोननि थाखाय बेयो जोबोद खहा गोनां जाहैगोन इलेक्सनाबो खाथि फैगासिनो दङ दा बेफोर गासैबो फिनजाथाय जाहैजोबगोन आरो नोंथांमोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय दा बेनो आरो आंना सरकारनिसिम बाथ्रा बुंहरनाया दा बेनिफ्राय नोंथांमोनाबो बयबो लाइमोनफ्राबो ससियेल मिडियायाव गावबा गावनि माबाखौ होबानो जाबाय स्टेन्डखौ नोंथांमोना लाबानो जाबाय बिटिसिनि साख्रि बाख्रिफोरनि बागैबो नोंथांमोना ससियेल मिडियायाव लिरबानो जाबाय जेबो नोंथांमोना माथो लिरानो जेनेबा बेबायदिथ' जाथावना नङा नालाय सरकारा सोलायबानो जि साख्रिनि रिक्रुटमेन्ट प्रसेसा लाइमोनफोरनि खस्थ' खालामनायखौबो माने केन्सेल खालामजोबनांगौ बे जाथावना नङा दा बेफोरखौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव गासिबो माने माबानांगौ आरो नोंथांमोना माने बाथ्राखौ बुंलायनांगौ अब्लासो जायो नाथायबा ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनायाबो नोंथांमोना सोरनाबा ओरैबायदि गाज्रि भाषायै नोंथांमोना बुङो क्रिटिसाइज नोंथांमोना गासिबो खालामनायनि मोन्थाय दङब्रा नाथायबा गाज्रि भाषायै नोंथांमोना रावखौबो रायनो नाङा बिथांमोनानो दैदेनगिरि नालाय बिथांमोनानो गाहाय दा बिथांमोनखौ गाज्रि भाषायै नोंथांमोना रायनो नाङा नाथायबा कनस्ट्राक्टिभ नोंथांमोना मोजाङै पइन्टफोरखौ लानानै क्रिटिसाइज खालामनांगौ नोंथांमोना अब्लानो जेबो टेनसन गैया आरो नङाबा नोंथांमोना जाथाहा मोनला क्रिटिसाइज खालामोबा नोंथांमोना गावनो गिनांगौ जानानै फैयो आरो नोङो गाज्रि भाषायै बुङोबाथ' माबा मोनसे बिथांमोना एक्सन लानो नागिरगोन दा बेनिखायनो नोंथांमोना भाषाफोरखौ मोजां रायलायनानै पइन्टफोरखौ मोजां लाखिनो नोंथांमोना नाजाबानो जाबाय ससियेल मिडियायाव आं नोंथांमोननिसिम बेखौनो नैबे भिडिअ'नि बुंनाय जाबाय दा बेनो आरो बिटिसिनि साख्रिनि बेलायाव दा जेबो बुंनो थाङा सिएसबिआ थैनानैसो दंथ'यो होननानै बेखौ बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा लाइमोनफ्रा हाइकर्टआव माखासे दंहैयो सिएसबिआबो डिजल्भ खालामजानाय सिएसबिआबो गुवाहाटि हाइकर्टआव दंहैयो बायदि आरो जोंनि नैबे बिटिसिनि साख्रिनि बेलायाव जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा बेनिखायनो नैबे आसाम पुलिसनि साख्रिनि जोंहा भेकेन्सि ओंखारना फैदों बेखौ एप्लाइ खालामनानै गोसो होनानै माबानो जाबाय दाथ' 2300 बेसेबांब्लासो जोंहा भेकेन्सिया दंथ'यो नाथायबा चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ बुंखादों 5000सो जोङो भेकेन्सि होगोन होननानै दा बेनिखायनो भेकेन्सिया जोंहा आरोबाव फैबावगोन बे बारायगोन आरो भेकेन्सिया नोंथांमोना टेनसन लाना दा बेनिखायनो आसाम सरकारनि थाखायनो नोंथांमोना आसाम सरकारनि साख्रिनि थाखायनो नोंथांमोना गोसो गथारबानो जाबाय जोंनि नैबे बिटिसिआवलाय आरो नोंथांमोना मिथिखाया होमबा फां जेबो मोजां माबा गैया सिस्टेमेटिकेलि जोंहा रिक्रुटमेन्ट प्रसेसा जाया बायदि प्रब्लेम जाखादों नोंथांमोना मिथिखादों जानांगौ थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनियानो जा VCDC सेक्रेटारि फरेस्टारानो जा फरेस्ट गार्डनियानो जा बायदि जोंहा प्रब्लेम जाखांदों दा बेनिखायनो नोंथांमोनखौ आं बुंहरो बांसिन नोंथांमोना आसाम सरकारनि सेन्ट्रेल सरकारनि साख्रिफोरनि सायाव नोंथांमोना गोसो होबानो जाबाय बिटिसिआवबो गोसो अब्लाबो प्रायरिटिखौ नोंथांमोना आसाम सरकारनि आरो सेन्ट्रेल सरकारनिखौ नोंथांमोना लाबानो जाबाय जेब्लासिम जोंनि नैबे बिटिसिआव रिक्रुटमेन्ट प्रसेसनि सिस्टेमा सोलिया अब्लासिम नोंथांमोना माने आसाखौ माने बिटिसिनि साख्रि मोनगोनखौ आसाखौ एसे खम लानांगौ आरो आं नोंथांमोननिसिम बेखौनो नैबे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों